हेल' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय दिनैनि भिडिअआनो जाबाय मा होनो जों दिनै दुर्गा फुजायाव थांनो नागिरदों आरोना जों गामि खाथियावनो बेयाव जोंहा दिनै थगि लांगोन बा फुजा लांगोन आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जों मा खालामो थ'दे बिदिब्ला जों दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर जों दायो जोंहानि नानिजों फुजायाव फैबाय खाथि नालाय जोङो थाबायनानै फैदों जोंहा आदानि फिसाजो उन्दुनो ओंखारदों मा उन्दुनो ओंखारदों ओंखारगौ थाबायगोन इयाव थु फै थाबायबावोसो नो मालाय दुस्थुआ नायनाय थाबायनो मोननायखाय एसे थु फै दासो नामा ना खुलुमखांबाय दे हाजिर नाजां मोनफैबाय wow सान्दुं नांलायदों खो दासिम फैदो ना खुलुमखांबाय दासो दासो खुलुमखांबाय ना खथाया लायनो अबे खथाया लायजां खथा लानांगोन ना मामोन नालाय तामाम मानसि दं गानटेन्स खुलुमखांबाय जि मार नारजों नुजोबो Mama, hei, wah, tu jangan beda. Mana nih? Mama, wah. Dari mana hobi dia? Mana nih moजां लानोबो लागारगारनांगो बेखौ मोजां नुदो दिसुन ओइनो लालानो बाबा नै माबा नांगौ नो बानानै दा लागोन नागिरदों मा होनदों गैया सिमां माबा बायख' ओइ बायाखै जिलापि sambilan pindah nih kali sebenarnya
Mari jaga deh. গরম করে দিছি Gerang itu kan? Tenang nih. Udah. Sudah napa? Tadi itu napa? Misalnya juga. Terus kok? Ayo nih, coba. Kupak nani kadang. Kubiak. Kubiak kau deh. Apa nak bukan nak Ada bukan yang buka piala. Belum ada bukan apa nak? Ngan enggak? Lu ada jualan itu? Ada kan? Ini kan ada nasi ringka. Di mana? Yang ini ni. Katam. Ini banyak kertas jam. Banyak sengaja bening. Benar, mencelas ni. Salah. Ini dekat ada mana? Betul dah terkele. Sambil ni. Apa nak kata dah? Itu je. Lima pistol tu dikan. Pistol ni. Hah? Pistol ni. Asyik. Ini boleh mbak. Kamu lagi ni bro. Sudah seling ni. Bayan kisi, bayan tatan. Anu enggak leh. Sirai sini. Ada tak? Mana? Tunggu mana? Siapa? 당신이 다 넣어줘 봐. 이거. 생겨. 당나 봐 구멍. 네. 봐이. 당시야. 와. 쓰죠. 맞아. 맞아.